बेयो गोदो गोदायनि बाथ्रा। गोदो गोदाय मोनसे जोबोद गिदिर अरन दंमोन। ओरैबायदि गिदिर अरन, जाय अरनाव सानथ्र'हायै जिब जुनार बेवहाय दङमोन। सानथ्र'हायै दाउसिन दाउला बेवहाय दङमोन। सानथ्र'हायै बायदि बायदि रोखोमनि बिफां लाइफां बेवहाय दङमोन। आरो बे अरनावनो जोबोद गेदेर मासे मैदेर दङमोन। बे मैदेरा बयनिबो थाखाय इसोर बायदिमोन। बियो बयखौबो समानै अनोमोन, मदद होयोमोन बयखौबो। गोनां जायोब्ला बियो गावनि गोहो बोलोखौ बाहायनानै सोरनोबा न' लुनानै होयोमोन, सोरनोबा बेबायदिनो न' लुनो थाखाय दंफां गलाय रोगानानै होयोमोन। खैफोद आफोद जायोब्लाबो बियो बयखौबो मदद होयोमोन। माब्लाबा माब्लाबा गोब्राबै बारहुंखा बारोब्ला, बांद्राय अखा हायोब्ला, बांद्राय सान्दुं दुङोब्ला आरो दै बाना जायोब्लाबो बियो नांगौ बायदियै जिब जुनारफोरनो मदद होयोमोन, हेफाजाब होयोमोन। नाथाय बे मैदेरा एसे जाम्बाबोमोन। सानसेखालि बेबायदिनो अरन गेजेराव जोबोद गिलु बालु अखा हानानै थांबाय, जोबोद दैबाना जाबाय। दैबाना थांनायनि उनाव जोबोद गोसा सान्दुं दुंबाय। बे सान्दुं दुंनायाव बियो जोबोद मेंनाय मोनबाय। मेंनाय मोननानै बियो फांसे जोबोद गेदेर फाख्रि बिफांनि सिङाव उन्दुनानै थानो गोसो जाबाय। गावनि मेंनायखौ बियो मेंगा होनो गोसो जाबाय। बेबायदिनो बियो गावनि साननाय बायदिनो फाख्रि बिफांनि सिङाव एरसोबाय आरो एरसोनानै बेवहाय गोदो गोदो उन्दुलांबाय। बे फाख्रि बिफाङा अरननि बयनिख्रुइबो देरसिन फाख्रि बिफांमोन आरो बेनि फिथाइयाबो बुहुमाव जेसेबां बिफां लाइफां दङ, जेसेबां फिथाइ दङ, बै फिथाइफोरनि मादाव बे फाख्रि बिफाङानो बयनिख्रुइबो देरसिन बे फिथाइ थायोमोन, जाय फिथाइफोरखौ बे मैदेरनि अनगायै रावबो थिखोनो हायामोन। सोरबा मोख्रा, सोरबा मानसि, सोरबा गुबुन गुबुन सेम्पान्जि, दाउसिनफोरा बिनि फिथाइखौ खेबख्लाबनो हानांगौआबो जोबोद गोब्राबमोन। जेब्लानाखि मैदेरा गोदो गोदो उन्दुलाङो, बे समावनो एसे बार बारबाय। एसे बार बारनायनि उनाव आरोबाव एसे गोसासिनै बार बारबाय। बेबायदि बार बारनायाव फाख्रि बिफांनि फिथाइ गोमोना होलो होलो मावनानै हरखाबै जलदब गोग्लैबाय आरो जलदब गोग्लैनानै मैदेरनि खर'आव थलथब गोग्लैफैबाय आरो गोग्लैनानै ओरैबायदि सोदोब होबाय, आरो जाय सोदोबनि गेजेरजों बे मैदेरा दुफुं सिरि मोनबाय, बागदावखांबाय आरो बागदावनानै बियो ओरैबायदि सोदोब होबाय, बिनि सोदोबाव, बिनि गाबख्रावनायाव अरननि जिब जुनार दाउसिन दाउला गासिबो खारसारलाजोब्बाय, बिरग्रांलाजोब्बाय। बेबायदि समाव मैदेरा जोबोद रागा जोंबाय। हरखाब सिरि मोननानै मैदेरा जोबोद रागा जोंबाय। बियो रागाजों फाख्रि बिफांखौ नायदावनानै जोबोद रागा जोंबाय आरो रागाजोंनो गावनि रागाखौ हमथानो हायैनि बे मैदेरा फाख्रि बिफांखौ बुखुनो नाजाबायबाय। नाथाय एसेबां गिदिर फाख्रि बिफां, बियो बुखुनो नाजाब्लाबो बेखौ बुखुनो हायाखिसै। बुखुनो हायाब्लाबो बियो दानिया फाख्रि बिफांखौ जोनो हमबाय रागाजों। आगदाजों जोलाय, आगसिजों जोलाय बियो जोनो हमबाय। जेसेबांखि जोआ मानो फाख्रि बिफाङा एसे एनैल' देमनानै थाबाय, मावनानैल' थाबाय। मैदेरा बेखौ जोखुनोबो हायाखिसै, बबेखानि बेखौ बुखुनोबो हायाखिसै। थेवबो मैदेरा रागाजों फाख्रि बिफांखौ बुंबाय, हे फाख्रि बिफां, अरननि गासिबो आंखौ इसोरजों समान मान होयो, इसोर होननानै आंखौ सानो, आंनि रावबो इनाय खालामा आरो आंबो रावनिबो इनाय खालामा। नाथाय दिनै नोङो आंनि गोदो गोदो उन्दुलांनायाव फिथाइ खोलैदेरनानै आंखौ बेसेबांबा जारलायाव खोख्लैबाय, आंनि उन्दुनायखौ सिफायबाय आरो बेल' नङा, नोंनि फिथाइया आंनि खर'आव नांनानै बेसेबांबा साबाय, बेसेबांबा सानाय बागदावनायजों आङो दिनै गारमा लोरिलायनाय होख्रावनो गोनां जाबाय। अब्ला फाख्रि बिफाङा दुखु मोननानै बुंबाय, निमाहा बिबाय, हे इसोर, मैदेरखौ बयबो इसोर होननानै बुङोमोन, हे इसोर, दिनै आंनि फिथाइया हरखाब आंनो उदिस मोनस्लाबाखिसै, बियो थलथब गोग्लैबाय आरो नोंनि खर'आव नांहैबाय, बिनि थाखाय आङो नोंनाव निमाहा बियो, अननानै नोङो आंखौ जेबो दाखालामसै। अब्ला मैदेरा रागा जोंनानै आरोबाव साव होनानै बुंबाय, हे फाख्रि बिफां, नोङो गावनि फिथाइखौनो सामलायनो हाया, एसेबां गिदिर बिफां जानानैबो नोङो गावनि थाइसेल' फिथाइखौनो सामलायनो हायाखिसै, दिनै बेनि थाखायनो आं नोंखौ साव होनानै बुङो। बुहुमाव जेसेबांनाखि बिफां दङ, फिथाइ दङ, बै फिथाइफोरनि मादाव नोङो देरसिन जानानै थानो मोननाय नङा। नोंनि फिथाइया नेहाथ खुमब्रा फिथाइनिख्रुइबो फिसासिन जानांगोन। खुमब्रा फिथाइखौथ' दोन, मोनसे थाइनासि फिथाइ खांख्रिखला फिथाइनिख्रुइबो नोंनि फिथाइया फिसासिन जानानै थानांगौ। बेबायदि साव होबाय। आरो साव होनायाव फाख्रि बिफाङा जोबोद दुखु जाबाय। बै साननिफ्रायनो फाख्रि बिफांनि फिथाइया फिसा जानायसैनो। आरो मा सल'आबो बेखिनियाव जोब्बाय। गोजोन्थों।